जों गासैबो मिन्थिगौ नैबे समाव बिराद मोनसे गिख्रंथाव मोनसे गिलु बालु बारहावा सोमजिगासिनो जायनोखि कर'ना भाइरास डिजिजखौ लानानै दा आङो कुनु मेडिकेल साइन्सनि मानसि नङा थेवब्लाबो जोंनि समाजफोराव जोंनि हालामफ्राव जा इनसिनसियारिटी जा माने कुनु सांग्रांथि गैयै सानैसो मानसिनि बेखौ नुनानै आङो गावनि लेंगुवेजाव फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों जे कर'ना भाइरास डिजिज जायखौ सुंद'यै COVID19 होननानै बुंदों आरो बे भाइरासनि मुङानो जाहैबाय SARS-CoV-19 that means Severe Acute Respiratory Syndrome Coronavirus Disease 2019 दा बे मोनसे जोबोद गिलु बालु महर लादों आरो इन्डियाया अलमोस्ट स्टेज 3 दिने दिने बारायगासिनो दङ जायनिखि जोङो फार्स्टआव चाइनायावसो खोनानो मोन्दोंमोन अब्ला जोङो सानदोंमोन जे चाइनायावसो जादों कुनु प्रब्लेम गैया इटलीयावसो जादों कुनु प्रब्लेम गैया नाथाय इन्डियायाव अलमोस्ट मोनफैबाय आरो जोबोद मोनसे दुखुनांथावना जोबोद मोनसे गाज्रि थासारि जों नुनो मोनसिगोन होननानै जोङो हमदांनो हादों ओंखायनो नैबे समाव आरो जेबो जिहेतु ट्रिटमेन्ट गैया बे बेरामनि गावबा गावखौ सेफ लाखिनाय गावनि नखरखौ सेफ लाखिनाय बेनि अनगायै बे बेरामनि जेबो राहा गैया ओंखायनो जाय नोंथांमोना बेखौ बिराद इजि लाबाय थादों नोंथांमोना बेफोरखौ गार नैबे समाव जों गोबां मानसिखौ नुनो मोनो जोंनि समाजाव जे खायफा मानसिया पण्डित जानानै बुंदों जे जोंनि हालामाव बे बेरामा जाया जोंनि हालामाव बोथोरजों सुट खालामा बायदि बायदि नाथाय जोंनि देहायाव दाखालि बावैसो सासे US नि डक्टर जाय बिथाङा बे डिजिजनि कर'ना भाइरासनि रिसार्च खालामगासिनो दं बिथाङा बुंदों जे मानसिनि सोलेराव मानसिनि देहायाव टेम्पारेचारा एभारेज 37 डिग्री सेल्सियास जानानै थायो अब्ला बे 37 डिग्री सेल्सियासआव जुदि भाइरासआ मानसिखौ एफेक्ट खालामगासिनो दङ मानसि बुथारगासिनो दङ अब्ला जोंनि हालामा मा जोंनि हालामावथ' दाबो 30 डिग्री सेल्सियास सहैयाखैबो जानो हागौ ओंखायनो गासैखौबो खावलायो जे गावनि नखरनि बिमा बिफा बिसि फिसाय गासैखौबो खोमानायनि सिगाङावनो जे गाव सांग्रांथि जानानै बे बेरामनिफ्राय एसे जानगाराव थायो बुहुमाव जेसेबां खामानि दङ जेसेबां जि मावलांनो गोसो नोंनि जिउआ मोजाङै थाब्लासो मावलांनो हागोन सम फैबाय थागोन ओंखायनो नैबे समाव जिहेतु सरकारानो अल ओभार इन्डिया लकडाउन मोनसे अर्डार होनो थांगासिनो दङ ओंखायनो गासैबो सिनसियार बा सिरियास जानांगौ इटली बायदि वर्ल्ड क्लास माने वर्ल्डनि जायनाखि टप हेल्थ फेसिलिटी मेडिकल फेसिलिटी बेफोरबायदि कान्ट्रिया फ्रान्स बायदि कान्ट्रिया UK बायदि कान्ट्रिया दिनै मोदै रुजुनांदों कानाडा बायदिनि प्राइम मिनिस्टारानो दिनै मोदै रुजुनांदों अब्ला जोंनि हालामाव मा जानांगोन जोंनि हालामावथ' मेडिकेल फेसिलिटी मोजां गैखाया जोंनि हालामाव GMCH बायदियाव एसे बोथोर सोलायब्लानो जे बेरामि बा पेशेन्ट दोननो थाखाय जायगा गैया जायो करिडराव उन्दुनो गोनां जायो अब्ला साननानै नाय बे कर'ना भाइरास डिजिजआ मोजाङै एफेक्ट खालामब्ला जों मिन्थिनानै ला जे जोंनि लामा गामि जे जोङो मानसि गोथै नुनो मोनगोन ओंखायनो गासैबो सिरियास जानांगौ नैबे समाव कुनु इजि लानाङा जों कुनु माने मंगल ग्रहआव गैया जोंबो बे बुहुमावनो दङ जोंबो इन्डियायावनो दङ ओंखायनो जोंनियाव जाया जोंनियाव फैया होननानै कुनु प्रश्नआनो फैया आरो जाय बिदि बुंदों बे जाबाय पृथिबीनि हाइस जाम्बा मानसि नैबे समाव UK नि प्राइम मिनिस्टारा बुंदों बरिस जनसना जे मा समाव नोंनि बिमा बिफा नोंनि बिसि फिसा नोंनि बिबै बिबौ मा समाव खोमाना लानांगोन कुनु ग्यारान्टि गैया ओंखायनो मेन्टेलि प्रिपेयार जानानै थाखा होननानै अब्ला बेसेबां गिदिर बाथ्रा बुंदों साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन जोंनि नखरनि मानसिखौ रावबो खोमानो लानो लुगैया ओंखायनो जिहेतु जों गासैखौबो मोननो लुगैयो रावखौबो खोमानो लुगैया ओंखायनो बेनि मोनसेल' उपाय जों गावखौ सेफ न'आव थानानै सेफ साइडआव लाखिनांगोन नखरखौबो बुंनांगोन खारन गामिफोराव गोबाङानो मिन्थिया बेफोर बाथ्राखौ जोंथ' ससियेल मिडियायाव गोबां निउस मोनगासिनो दङ थेवबो खायफा ससियेल मिडियायाव इंलिश हिन्दी एसामिस लेंगुवेजनि थाखाय गोबां जोंनि समाजनि मानसिफ्रा बुजिया ओंखायनो आङो मिन्थिनानै जा एसे मिन्थियो ओंखायनो नोंथांमोनखौ बुंदों नोंथांमोना गासैबो सिरियास जानांगौ नैबे समाव खारन ओरैबायदि डेन्जार इटाली बायदि कान्ट्रिया दिनै मानसि फबनो मानसि सावनो जायगा गैया जालांदों जे मिलिटारिनि आर्मिनि गारिखौ मानसि गोथै रोगानायाव बेबहार खालामनांदों खायफा कान्ट्रियाव मेडिकेलाव जायगा गैयिनि मेडिकेलनि दरखङाव मानसिया जिउ गोमानो गोनां जादों बाब्राब अब्ला बे थासारिखौ जों गावजोंनो नोंनि नखरनि सोरबा मानसिजोंनो एसे रिलेट खालामनानै बाथ्राखौ साननानै नाय अब्ला नोंनि गोसोआबो मोनथिगोन नोंनि गोसोआबो गाबखांगोन जुदि थारैनो बिदि जामारनांगौब्ला आरो जायनि कुनु प्रश्न गैया जोंनि आसामाव दिनै लकडाउन खालामबाय
लकडाउन खालामनायनि उनाव लोगोसे बहुत मेडिकेलखौनो कर'ना भाइरास डिजिजनि थाखाय कर'ना भाइरास बेरामनि थाखाय जेनेरेल मेडिकेलनिफ्राय कर'ना भाइराससिम कनभार्ट खालामबाय खायफा खायफा आरो हस्टेल प्राइभेट हस्टेल गभर्नमेन्ट हस्टेलखौ बुंदों जे गोनांथि जायोब्ला बेयावबो जे बेमारि लाखिनो गोनां जागोन होननानै अब्ला साननानै नाय खायफा खायफा बुस्थुखौ हयथ' सरकारा एक्सप'ज खालामजोबाखैबो जानो हागौ नङाब्ला एफा इदि रेडि जानाय नङामोन ओंखायनो नों जिहेतु दिनै सेफ दं बे समावनो नों मोजाङै प्रिकसन लानानै गावखौ सेफ खालाम न'खरखौ सेफ खालाम आरो लोगोसे आं सानैसो सुबुंखौ खावलायनो लुगैयो जायफोरा आउट अफ आसामनिफ्राय न'आव थांगासिनो दं बिथांमोना गावखौनो बेराम जाबाबो एसेनो नागिरो बा खारखोमानो नागिरो बा आइसोलेसनाव बा क्वारान्टाइनाव थानो थिनोब्ला मानिनो नागिरा आं दा बुजि मोनाखै मेन कारना मा नोंनि बेरामखौ नोंखौ मोजां जाथों होननानैसो बेखौ खालामथिनदों नाथाय मा जाहोननि थाखाय सोरबा खारखोमानाय सोरबा गावखौनो माने खोबथेना लानाय जे आं जेबो जायाखै बेराम जायाखै होननानै नों गावखौ नोंखौ मोजां जाथों होननानैसो दिनै मानसिफ्रा बा सरकारा बे फेसिलिटिखौ होदों प्लास आरो नोङो गावखौ बिदि खोबथेनानै नोंनि न'खरखौबो बुथारनायजों लोगोसे नों गामिखौ मानो बुथारनो नागिरदों ओंखायनो खुनु एफा इदि गिनांगौ गैया नोंखौ बेराम जादों होननाय लोगो लोगो रावबो नोंखौ सुट खालामा नोंखौ रावबो गावथारा नों गावखौ डक्टरनियाव थां मोजां नाय अब्ला नों मोजां जानाय लोगो लोगोनो सोरबा सासेनि जिउआ रैखाथि मोनगोन ओंखायनो गासैखौबो खावलायनाय गासैबो सिरियास जा ओरैबायदि सिरियास नैबे समा दा कारन आसामाव बा अल इन्डियायाव स्टेज 3 मोनबायानो बहुत दिनै बारायगासिनो दङ जेनिखि मोनसे समाव चाइनायावबो इटालियावबो सानै साथामल' जादोंमोन दिनै बिसोरनि मानसि गोथै सावनो मानसि गोथै गारनो थाखाय खुनु माने जायगा मोना जालांदों प्लास आरो जे न'खरनि मानसिखौ जाय कर'ना भाइरासजों थैदों बे न'खरनि मानसिया गावनि न'खरनि गोथै सहखौबो मोनाखै खायफा खायफाया अब्ला बेसेबां दुखुनांथाव जाथाय जिहेतु नैबे समाव जोंनि एरियायाव जोंनि हालामाव जों प्रटेक्ट खालामनो हानाय मोनसे स्टेजावनो दङ ओंखायनो सम थानायावनो खामानिखौ माव सम थांखांनायनि उनाव जों गाबब्ला जेबो मुलाम्फा जानाय नङा गोजोन